पहिलानो चिनी जत मीडिया फ्रेंड्स हमनो खाकाहाम ते हमसम कोपलुं याफारो जों तिनी प्रेस मिट खालायनो थाङै दंमानि कायसे कक्तमा काहाम दंगो जत चिनी हासने लुकरंनि बागै तिनी चिनी प्रेस मिट खालायथानि वान लगिबो दंगो चिनी टीटीएटी से हापांनि चिनी एडिशनल सीईओ बरमगनां सुबल देबबर्मा ते खरकसा दंगो चिनी आईसीए बेदेगनि चिनी बरमगनां पिउ चित्त देबबर्मा जों जतन साइमानो जे ताबुक चिनी तिप्रा आइडलनि फाइनल उंनाबो थाङै दंगो ते लुकरंनि हामजामु मामान बिसिंतै जों बेलेखिनो प्रोग्रामनो जों सक्सेस खालायमेन होनना खाकावो तांनि हेंगे गोबां मा कामि गामा आमसे लुकर बेलेखिनो एक्साइटेड नंगे ब सानो नासिं लाइजार जत चिनी यंग जनरेशन चिनी यूथ सो जे म्यूजिक हामजानाय र बर बेलेखिनो खातुं खासे खलाई ताकलाई जों जे पुइला जेंगमानी जेंगमाना बर खा बाय बेलेखिनो लाम sok लाइखि आमन बागै चिनी हासे जत लुकरंनो आनि बखाक्तै चिनी टीटीएटी से हापांनि बखाक्तै फाइफ्लाय हामबायदो अब बेबाग जों खायना सम्भवंखा चिनी पसिबल नंखा चिनी बुबागर नायकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम नि तिदिल मुंबाय ते जत ऑनरेबल ईएमस जत ऑनरेबल एमडीसी जतनि चाइते मुनि बिसिंतै जों तिनी तिप्रा आइडल नि पहिला सेशन न जे फाइनल नि जे पांदानो जों सक्सेस खालायनाय ते चिनी जत अफिसर सक चिनी सीईओ एडिशनल सीईओ चिनी जत अफिसर पिउ र चिनी जेडीयू र बेलेखिनो सक्सेस हामखलेका टीम वर्क खालायमान बिसिंतै जों बसकांगो मन प्रोग्राम जों नायथर दिसान थाङै दं गाबोन बागै चिनी फाइनल डेट नाय 19 तारिख नि 3:30 ता सारिग आरो 3:30 मिनिट चेंजागनाय चिनी खोमलुं सिन्डिकेट थायो अ जागाव चिनी हासे जत लुकरंनो फाइनाम बागै नरनो खाबाय खुबाय लामसोगो तांगे जों चिनी जे कन्टेस्टेन्ट नर नुगै माखाना बेलेखनि गोरों बरक तिनी परफॉर्म खालायनाय जे गोरों बिसिं गोरोंखौ बर खोप्लायगे चिनी हिस्ट्री व त्रिपुरानि पहिला हिस्ट्री बं बुं सैजागनाय जे चिनी टीटीएटी से हापांनि पहिला रसाब खुरुंगै सिनिजागना हासनि रसाब खुरुंगै सिनिजागनाय चिनी मेन मोटिव खा चिनी नाहार मुंखा चिनी यंग जेनेरेशन रंनो चिनी जे मॉडर्न रसामा गोरों नि बिसिंतैनो जों बरनो बाहायके जों चिनी folk tune नंनो बंनो इंटरेस्ट फ्रांगै प्लेटफॉर्म या फरनाने आबो चिनी नाहार मुं तमनि फियाबा जों नुगै मानखा चिनी youngest जे contestant जे तंनाय रंथुं चिनी अफर contestant तंनाय रंथुं बेलेखिनो बरक साक थामर बिसिंतै बरक folk tune नंगो बरक सुरनाने चेंखा ते बंनि मॉडर्न तो बर करनो मॉडर्न रंमन बिसिंगबो बरक folk tune नंगो सुरनाने बेलेखिनो चेंखा नरक फाइनल दिन नं नुगै मानाय बरक खरां कति बर सामानि दिनका साब साबो नगराय मानजा चिनी जे टीटीएटी से हापांनि जत चिनी आदं सं तंनाय दे चिनी बुबाग्राबो जरामांखै बो फाइनाय बो किसा बिजि तंमानि बिसिंतै बो बिजिंनि तंगा सामनि बिसिंतै दे चिनी जत सारे त्रिपुरानि आर्टिस्ट तंनाय र बरकबो फाइनाय को फर्स्ट सेकंड थर्ड तीन जना द नाम सात जना बिसिं कय जना दं सात जना बिसिंगो तीन जनानि पुइला कप्लायनाय बर 1 लाख मानाय कप्लायनाय ते उसकुटी कैसे माननाय ताइ चिनी सेकंड प्राइस के 50,000 माननाय थर्ड प्राइस के 25,000 माननाय ते चिनी टॉप 10 रंनो जों जतन जों गिटार कैसे नायनिबो जों कैसे प्रपोजल नारगि तनखा जों आबनो इमिडिएटली जों खायनाय मानसु टॉप 10 नो जे सेनै थांनाय ताइ कथाम पाव बरम जों ला रिंनाय शानदाना पुरस्कार नाय ते चिनी जे 40 कॉन्टेस्टेंट तंनाय जत जुनि फाइनाय बरनबो जों इनभाइट नाय प्रोग्राम फाइ बरम मानजा फाइनाल फाइनल नि सालो त्रिपुरा हास्तेनि बादे तै आलादा जागानि कोर रसामं कोन फाइनल या बाहाय रक्तो रतो चिनी त्रिपुरा आइडल लगिते जों चिनी त्रिपुरा सान स्पेशल सामानि बा जों त्रिपुरा सान जों पुइले प्रायोरिटी नाय आवन बागै चिनी सारा त्रिपुरा जे चिनी रसामं कोन तंमानि चिनी लेजेंडरी म्यूजिशियन तंमानि जों बरमनो जतन इनभाइट नाय ते ऑल मीडियन बिसंति आं बरमनो जतन खाबे लामसोगो चिनी त्रिपुरा आइडल फाइनल नि सालो न जत्तो फाइ मानजा फाइनल बगै ननो खाबे लामसोगो जे ओ जे त्रिपुरा आइडल नि जति कि जग बाचेन जा अब हाइ तंग खे तिरिं बिसिरबो रिं जंनाय रक्ता रिंनाय स्पेशल बंगला रिंनाय तांगे के बरम करंको माने आवडनाय रफान्स करंग तंगो तांगे अमय जे बर रोंयांगे आवडंगया बर करंनो याबा करंग बिसिं करंगो तमन बगै जेदा रोल्स तमन बगै जों बर साइमा खा नरो नुगै मानखा थानायाव चिन जार्स बागे डिसिसन नाका बलकन टाफुं खाइन छ जिन जार्स तांगे
top 5 tongmani se te khorone same marks man borno out khlaimali hini chin jat sok sawo no nugui man khana ge borok ama hakene kerengko borok takkar lainai je janjani ringmano borok adino phunungnai